नोंथाङा गावनि गोनांथि हाबाफारिनि फारसे गोसोआव लाखिनायाव जेंना नुजादों नामा? जुदि नुजाथिदोंब्ला नोंथाङा नैबे रादाबखौ नाय। मेलेमारि सावस्रिनि थाखाय प्रटिना मानो गोनांथार? बेनि सायाव दिनै नोंथांमोननो फोरमायथिनानै होगोन। जेब्ला नोंथाङा प्रटिननि बाथ्रा सानो, अब्ला मोदोम बानायनाय आरो लिरथाय खमायनाया गोसोआव फैनो हागौ। बबेखानि प्रटिना मेलेमारि सावस्रियावबो मोनसे गोनांथार बिफाव लायो। प्रटिन बानायग्रा एमिनो एसिडआ साबसिन मेलेमारि हाबानि थाखाय गोनांथार। प्रटिना मेलेमारि सावस्रिनि थाखाय गोनांथार मानोना बियो निउर'ट्रान्समिटार दिहुननायाव मदद खालामो, रासायनिक मेसेन्जार जाय मेलेमारि जिबख्रिफोरनि गेजेराव फोनांजाबनायखौ जाफुंसार खालामो होननानै आदार बिगियानगिरि आरो लिरगिरि लरेन मेनाकर एमएस आरडिएनआ बुंदों। बे निउर'ट्रान्समिटारफोर जेरै सेर'ट'निन आरो डपामाइनआ गोसोनि सानस्रि, मोन्दांथि आरो गासै गोसोआरि हाबाखौ सामलायनायाव गाहाय आखु लायो। नोंथाङा नोंथांनि आदाराव जाग्रा आदारजों बुंफबनाय प्रटिन फुंखाफोरखौ सोफादेरनानै गावनि मेलेमारि सावस्रिखौ गोख्रों खालामनो हायो, जाय उफ्रा मेलेमारि मुलाम्फाबो होयो।